Mama ini Lal gongga. lal gongga. Lal gongga lap bayi dulu petang. Nih buatan pejingnya. Iya buat dagangi. Lal gongga lek pejingnya lal gongga. Lal gongga. Lal gongga mai nu. Lang bayi deng ekdom. Lama ke jantar. Lama gojan deh. Ada kilometer sampai nenggun. Nah. Oi. Lal gongga nih lek. Lal gongga eba moनसिगोन एबार. Yo. Yo. Mana ya? Moनाबाय ना ओंखायनो भिडिअ मोजां जायाखै लोगोफोर मोनाबाय जोंनिया इनो Oh, dekat ya. माइया Mana न' मोनाखै जों दाबो ओहो Tuh ini sudah mau teman. लाल गंगालै लाल गंगा Hah? Oh, मोनाबाय जोंनिया लोगोफोर मोनाबाय नै जोंनिया लाल गंगा रोगाबाय दं जों लाल गंगा ना मा होनो दा आरो बन रोगानो दंबावोसो जोंनिया दहाय सिननाया ना मा होनो हाजोबाखै दे माइखौ दोंस'आनो आरो दे न' मोनसिगोन र' दे होमबा दोनथ'बाय जोंनिया ओइ माइ लायनो थांदों बाजैया बैनो दे